गालांनांगौ ना मानांगौ? गालांनांगौ ना मानांगौ बैयाव? खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर जोंनि सराइबिलावहाय सानजारां बाथौआवहाय जोंनि धर्मनि मोनसे फोरबो जादों आरो बेखौ मा होनो उत्तरायन फोरबो बोसोरावहाय जाखायोना बियो बे बोथोरावनो जाखायो आरो बियो नै मागो हमो आरो मागोनि बोथोरावनो जायो माग बोथोरावनो दा गेटआ बेबायदि आरो जोंनि बाथौ धोरोमनि उत्तरायन फोरबो गेटनिफ्राय बेबायदि ओरैहाय थाङै थाङै बैयावहाय मिटिं जागासिनो दङ जोबोर गिदिर जादों आरोखि लोगोफोर स्टेजआबो मोजां बानायथारदों नै आं दहाय सानाव फैनो मोनाखिसै दासो फैबाय आरो आङो ओरैहाय माखासे जोंनि धोरोमनि माखासे सुबुंफोर दङ फैनानै थाफैदों सोरबा सोरबा फैनानै थाफैदों सोरबा सोरबा खाथि खालानिफोरा फैदों मिटिंआवहाय बेबायदि आरो फैनानै थाफैग्राफोरबो दङ ओरैहाय नै आलासि बिथांमोन नै बिसोरो खाथिनि आलासि आलासिफोर रे नानिमोन मा जादों नोंसोरो मा बियो दे मा होनो दे बेखौ हांसो गारामा बिमा फिसानिखौ सिख'नानै जाग्रा नै बियो आलासि जिरायग्रा आरोखि लोगोफोर बियो आलासिनि सायनासालि आलासि जिरायग्राखौ नायनि दा आलासिफोरा बेवहाय गैलिया बाव गैला आरो आलासिफ्रा बैयाव मिटिङाव थांजोब्बाय मिटिं जागासिनो दङ नालाय मन्दिरनि ओरैहाय दङ नै मेरला आलासिफोर मन्दिरा बैथिङैनो ओमफ्राय जोंना मिटिङा बेवहाय जादों आरो गुरु रुंसारि रबिराम बसुमतारी बे गुरुजोंनो बे बाबाजोंनो आंबो दिक्षा लानो मोनदोंमोन दा गैला आरो बिथाङा रुंसारि जाबाय बेबायदि आरोखि लोगोफोर दा बैथिं थांनानै नायगोन र' आङो दानिया बैथिं देखायहैदिनि माबायावहाय प्रग्रामाव मा जायो बेखौहाय जोंहा नैबे बिनानावाहाय खोन्थासिगोन मोसानायखौ ओमफ्राय जायफोरा नायनानै दङ सनाफोर लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय जुगामि मा लिरोमोनलाय ब्रह्मनि इउटुब चेनेलखौहाय साबसक्राइब खालामदो थेंक इउ बिदि होननानै होनायनि थाखाय बिब'निसिम नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै होदो दे जाय गोदान नायदों ओमफ्राय आङो नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ ओरैहाय मा दङ मिटिं जानायखौ नायनि दे ओरैहाय ओमफ्राय मिटिं जागासिनो दं आरोखि नै लोगोफोर नै बिसोर गुफुर गाननायमोन हा बाबामोन आरोखि बिसोर पुर'हित बाबामोनजोब गासिबो ओरैहाय साजायदों बेखौ बैथिंनिफ्राय देखायनोसै दाहाय लिरनाय दङ मा लिरदोंथाय एसे नायनि बेवहाय बेवहाय बाथौ जोंनि बे साखा दङ बे बाथौनि साखा दङ बेनि गासिबो नाम दंजोबो आरो नै बियो बिजयनगर गियान ज्योति शक्ति बाथौ शिवा यज्ञाश्रम ओमफ्राय नैबे सुदेमबुरि मुक्ति बाथौ ओमफ्राय नैबेयो मा पलासगुरि बाथौ बेबायदिनो गासिबो जोब आरोखि लोगोफोर मोनफ्रोम साखाखौनो बहाय होनाय दङ मोनबेसे साखा दं नै बिसोर खुन्थिया थंफ्रोमबो मोनफा साखा आरोखि गासिबो जोंनि बाथौनि साखा गोजा बिसोरो थंफ्रोमबो खुन्थियावनो मोनफा नाम होनाय दङ ओमफ्राय बे मिटिङा सेन्ट्रेलनिफ्राय जानाय आरोखि सेन्ट्रेलनिफ्राय जानाय मिटिं बेवहाय मानसि बुजायगासिनो दङ नै नोंथांमोनहा माखासे भलान्टियार लाबोनानै नैबे मेन स्टेजआवहाय सियार मुभमेन्टआव खावलायहरनाय जाबाय मानो होनबा जानो गोनां डेलिगेटफोरखौ जोङो नैबे मेन स्टेजआव लानाय जासिगोन दा बेनिखायनो नोंथांमोनहा
volunteerफोरखौ लाबोनानै सियार बफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों स्टेजआव नुजाफैयोबा हामगौ मानोना मानसि सियार जाथ'वाखै दाबो बसायनो थाखाय दासो मिटिं जाखांदों एबार खननाय मोसानाय जासिगोन ना खननाय मोसानाय जासिगोन ना बेवहाय खननाय मोसानाय जासिगोन दानिया खननाय मोसानाय जासिगोन आरोखि लोगोफोर स्टेजखौ मोजां बानायथारदों देग्लाय बयनिख्रुइबो देरसिन जाथारदों स्टेजआ Hello, hello. Hello. Hello, guys. नैबे जाहैबाय जाग्रा जायगा आरोखि लोगोफोर बेवहाय सानफा सानफा मोनजायो नालाय मोनानि हरनि जाहोयोबो आलासिफोरखौ जाहोनांगौ जायोना गोजाननिफ्राय थाफैनायफोरखौहाय ओमफ्राय जोंनि खाथि खालानि गासैबो सिबियारि बिथांमोनहाबो मोनजाजोबो आरोखि जायनो फैयो बेनो मोनजायो बोसोरफ्रोमबो बिदिनो जाखायो जाजेनबाय नै मोनानि ओरैहाय नैबे खालि दंथ'यो बै मोनसेखौल' सोजेनदों दाबो बैसोर खावसे जाखांबासो ओरैथिं जाफैगोन मानसिफ्रा मा ओंख्रि मोनजाखो दालि लाब्रा मिरामिस ना जोंना मन्दिरनिखाय मिरामिस आरो बेदर ना बिदि जाहोआ मन्दिरनि मिटिं नालाय मिरामिस जाहोयो ओमफ्राय बैथिंहाय संनायखौ एसे नायनोसै जाग्रायाबो गिदिरथार नै मानसियाबो बुरजा नालाय ओरैहाय संगासिनो दङ संग्राफ्रा मोनानि जानायनि थाखाय बैथिं दङ आखाइ सुग्रा ओरैथिं संगासिनो आरोखि नै ओरै संगासिनो गरम गरम दहायनि उल्था फारसेनिया बेनोमोन आरोखि लोगोफोर उल्था फारसेथिं बेबायदि नुयो ओरैथिं नायनो बिलाय नैबेथिङै गान खनदों रिहार्सेल ओमफ्राय नैबाव दङ जोंहा डेलिगेटफोरनि जिरायसालि माने गोजाननिफ्राय फैनानै थाफैग्रा आलासिफोर आरोखि बिसोरो गोजाननिफ्राय जाय फैयो दस्रा साखाफोरनिफ्राय बिसोरो बेवहाय थाफैयो हर थाफैयो दिनै हरसे ओमफ्राय गाबोन हरसे थागोन बिसोर गाबोन दंबावो नालाय प्रग्रामा ओमफ्राय नै आलासिफोरा जिरायनानै दङ दा गावबा गाव जायगा लानानै उन्दुसिगोन आरोखि बिसोरो थफ्ला लायै लायै फैखायो जोंबो दस्रा जायगायावहाय बे प्रग्रामा जायोबा उत्तरायन फोरबोआ दस्रा जायगायाव जायोबा जोंबो बेबायदिनो थफ्ला लायै लायै थाङो आरोखि जाय थाङो ओरैहाय दङ रिहार्सेल जादों गाननि जा मोजां खनो बै आफाया प्रग्राम मोनफ्रोमबो बिदिनो खनो आरज मेथाइ खनगासिनो दङ लोगोफोर बे जाबाय जोंनि सराइबिलनि सानजारां बाथौ मन्दिर आरोखि नोंथांमोननो देखायदिनि अब्ला सानजारां बाथौ मन्दिरा माबायदि आंबो दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैफेरदों बेवहाय मन्दिर सिङावहाय नोंथांमोननोबो देखायनि दे बेबायदि आरो बेयो आवाथि सावग्रा मन्दिर ओमफ्राय ओरैहाय दङ बैथिं बाथौ ओरैहाय दङ आइ बिसहरिनि आइ लक्ष्मीनि बिदि थान दङ आरोखि नैबावबो बाबा शिबनि बेबायदि आरोखि लोगोफोर जा साफा मोजां आं दिनैसो हाबफैफेरदों फार्स्ट टाइम मानसि थाग्रा बायदिखा नै सिथ्लायाबो मन्दिरनि सिथ्ला बियो ओरैहाय उन्दुनो जायगा बानायदों नै सोरबा सोरबा उन्दुनो नागिरदोंदां ओरैहाय दङ बाबामोननि ओंखाम ओंख्रि संदों बिसोरो संग्राफ्रा नै बाबामोननि ओंखाम ओंख्रि संग्रा गेजेरनि बिसोरना आलदा संदों आरो बाबामोननो मा संदों हो आब' मा संदों ओमफ्राय टमेट' बाथोन गैया ए संदो